क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 80 बोसोरसालि जथुम्मा आरो बे जथुम्मानिनो थान्दै मेलाव आंखौ बेखेवगिरि महरै लिंना लाबोनायनि थाखाय आङो क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो आं सिन्था खालामदों बा सानदों रायजोफोरनि मैखोम बाहागो लानायजों दख'र आफादनि गोख्रों थांखि आरो बिथांखि लानायजों बे ओनसोलनि गासै जेंना जेंगोना आरो बे ओनसोलनि गासै थासारिखौ बिथांमोना दिनै जयै सावरायनानै जथायै सावरायनानै माखासे थांखि माखासे बिथांखिफोर आजावगोन रनसायगोन आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव क'क्राझार ओनसोलनि गासै जेंना जेंगोनाफोरा जोबस्रांगोन आरो बे ओनसोलाव थानाय हा हुनि जेंना बे ओनसोलाव थानाय फरायसालिनि जेंना बे ओनसोला बिटिआरआव हाबसननांगौनि जि माखासे जेंना बे गासै जेंनाफोरनिफ्राय खोब खम समनि गेजेराव उदां मोनगोन आरो बे उदां मोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमहालागै मेंनाय गैयै नाजानाया सोलिगासिनो दङ आन्थरजयै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ दा बेनि थाखाय जों गोरायै बुंनो हायो गोख्रोङै बुंनो हायो थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि गेजेरजों जेरैबायदि गुबुन गुबुन जायगाफोराव सम सम फरेस्ट रुलार्स एक्ट मोनसे आयेननि गेजेरजों हा हु मोननायनि बेबस्थाया जादों साननैसो सिगाङावसो नर्थ धेकियाजुलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जिहेथु 1301 न'खरनो हा होनायनि जि मोनसे राहाफारि जाबाय बेबायदियैनो फैबाय थानाय खम समनि गेजेराव नैबे क'क्राझार हालामनि आरो राङापारा हालामनि आरो बेबायदिनो बेलसे हालामनि आरो बेबायदिनो बालिपारा आरो भालुकफुं हालामनि गासै हा हुनि जेंनाफोरा सिरिबाङै जोबलांगोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावनो थाग थियारि जानानै दङ आरो खामानि मावगासिनो दङ बेनि थाखाय जों दिनै बुंनो हायो बिटिआर ओनसोलाव सोसननायनि जि माखासे खामानिफोर बेबो बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे आसाम सरकार भारत सरकार जथायै जि खामानि मावनाया सोलिबाय थादों बे सोलिबाय थानाय खामानिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आल्टिमेटाम मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सिन्था खालामनानै दङ जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि गेजेराव बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो गेजेराव बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा सुस्रांजागोन आरो बे दफाफोरा सुस्रांजायाब्ला हयथ' दफा सुफुंनांगौनि थाखाय दफा मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि लाफिननो थाखाय गोनां जानानै फैगोन दा बेनिखायनो जेरैखि जायाबाबो 2024 मायथाइनि सिगां बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरा सुफुंजानांगौनि सायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकाराबो राहाफारि लानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रोङै बुंथियो। गिबियाव बर'नि खौरां बुथुमगिरि साफ्रोमबो सारमोननिसिम गिबियाव जोंनि क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे मोनाबिलि समाव गाहाम हामलायथिखौ आं बावहरग्रोनाय थाबाय दा बेयावनो बे खौरां नायगिरि गासै रायजो राजा आइ आफानिसिम दिनैनि बे समाव आङो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै जोंनि क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे अरनबारि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोङो मोनसे जि दख'रानि बोसोरारि 80 बोसोरारि जथुम्मा जों बे हाबाफारिखौ लानाय जादों बे दिनैनि सानसेनि हाबाफारिजों जोङो माखासे ओनसोलनि जि गोनां आयदाफोर हाबाफारिफोर जोङो बेयाव लाफानाय जादों बे हाबाफारि बायदियै दिनै जों गिबियाव जि थुनलाइयारि बादायलायनाय माखासे फैबाय थानाय उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय मोनसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लोगोसे हरखाब बिबुंथि बिदिनो बायदि रोखोमनि जोङो थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों बेजों लोगोसे थांनाय जि 2022 मायथाइयाव मेट्रिक थाखोआव बर' बिजोंजों फरायनानै जि सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोर दा बिथांमोननो जोङो गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होनानै बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौबो जों लाफानाय जादों लोगोसेनो जोंनि ओनसोलनिफ्राय जि बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोर 2021 मायथाइनि 5 फेब्रुवारियाव जि सरकार बिथिंनिफ्राय गोदानै थिसनजानाय फोरोंगिरि सारमोन बिथांमोनखौबो जोङो दिनैनि जि हाबाफारि बेयाव जोङो बरायनाय हाबाफारि लादों दा बेयाव जोङो जोंनि ओनसोलनि क'क्राझार हालामनि गासै रायजो बिथांमोना नुजाथिफैनानै जि दिनैनि हाबाफारि बेखौ जाफुंसार होफैदों लोगोसे दिनै जोङो थान्दै मेलनि गेजेरजों माखासे जोंनि ओनसोलनि हा हुनि सोमोन्दै लोगोसे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बेयाव गुवारैनो सावरायनाय जादों लोगोसे बे हाबाफारियाव जोंहा थान्दै मेलनि बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि
मानगोनां नेहाथारि बिरदाव बर' सारा मैखोमै बाहागो लाफैदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि मुस्रि अबिद नार्जारि साराबो बे समाव थान्दै मेलनि समाव गोबां बिबुंथिनि गेजेरजों बे समाव बाहागो लाफैदों। आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिम दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरनानै साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि हेफाजाब होदों? दा बेयाव जोङो बुंनांगोन गोबां जोंनि हालामनि गासै जोङो ओनसोल हिसाबै 120टा गामि दङ। बे गामिनि गासै रायजोफोरा दिनै बे जोंनि जे हाबाफारि लादों दिनै थान्दै मेल दायो जागासिनो दङ। बेयाव जोंहा थोजासे रायजो राजाफोरा हांख्रायनाय बायदि बेयाव बाहागो लाफैदों। दा बेयाव आङो आसा खालामदों इयुननि समावबो जोंनि जि हाबाफारि लागोन बेयाव बेफोरबायदिनो गाजा गोमजायै फैनानै लैहोर लैहोर जोंखौ मदद खालामफैगोन आं बेखौ मिजिंथिनाय थादों। दिनै जे नोंथांमोनहा बेबायदि बिबान सोलाय सोल' बेबायदि हाबाफारि लानाय जादों, नोंथाङा दिनै नेहाथारि बिबाननिफ्राय नोंथाङा गगोन। दायो नोंथाङा इयुननि दैदेनगिरिफोरखौ माबायदि जाजानायखौ नोंथाङा हास्थायदों? आङो आसा खालामदों दिनै नंगौ दिनै संबिजिरबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावसमा बोसोरनैनि मावसम। दा बेयाव जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावसमा बोसोरनै जाबाय। दा बेयाव जोंहा नैबे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बिबान सोलाय सोल' जागोन। दा बेयाव आसा खालामदों गासै रायजो राजाफोरनि गेजेराव जि फैबाय थानाय गोदान बिबानगिरिफोर बिथांमोना जेन रायजोनि गेजेराव रायजोजों समाजजों गोरोबनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो हानाय बेफोरबायदि सासे गोरों सासे राफोद दैदेनगिरि बिथांमोनखौ सायख'लायगोन। आं बे समाव बेखिनिखौनो मिजिंथिदों।